बयनिबो गिबिसिनथाराव जोंनि गोजौसिनथाराव थानाय आफा इसोरखौ हामबायनो नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय दिनैनि बे पाम सानडे एबा खिजुर परबनि आंनि गोसोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे समाव जों सावरायगोन जाहैबाय पाम सानडेआ माखौ बुङो बा पाम सानडेखौ जों मानो फालिनाय जायो एबा खिजुर परबखौ जों मा उद्देश्य लानानै जों फालिनांगौ बेनि सोमोन्दै जों गुसुङै सावरायगोन। बे गुसुं समनि गेजेरजों इसोरनि गेदेरथार मोनहासयै बाथ्राखौ फोरमायनाया आंनि थाखाय गोरलै नङा, बेनिखायनो नोंथांमोना बुजिनो थाखाय सेस्था खालामदो। आं गुसुं समनि गेजेरावनो बे इसोरनि गाहाम बाथ्राखौ जेसे हाया आंबो नोंथांमोननो बुजिहोनो नाजागोन। नोंथांमोना अननानै गोसो होनानै बेवहाय नायलांदो। जों दिनैहाय बेखौनो सोलोंगोन जाहैबाय पाम सानडेआ माखौ बुङो। माने जिसु ख्रिस्ट'आ सानथामनि उनाव जे सिखांफिनबाय, बे सिखांफिननायनि रबिबारनि सिगांनि रबिबारानो जाहैबाय मा पाम सानडे फालिजानाय रबिबार एबा खिजुर परब, जायनि गेजेरजों बे सप्तासेयाव मा इसोरा दिनै दुखु खस्थ' सैनांनाय आरो नोंनि आंनि थाखाय बियो क्रुसाव दोगथाब जानानै सानथामनि उनाव बियो सिखांफिननाय देरहानायखौ जों मोननो हादों ना। बेनिखायनो जों बेखौ बुंनो हायो हलि उइक, दिनैनि बे रबिबारनिफ्राय जिसु सिखांफिननाय रबिबारसिम बियो गोथार सप्ता होननानैबो जों बुंनो हायो। आरो बियो बे गोथार सप्तानिनो जागायजेननाय दिन आरो मा फोरबो जिसुनि जे सैनांगोन आंनि नोंनि पापनि थाखाय आरो बे क्रुसाव दोगथाब जागोन, बेनिनो बे जागायजेननाय होननानै जों दिनैहाय मोननो हायो। जों जेब्ला बाइबेलाव नायो बेयाव जों नुनो मोनो जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि सिगांनिफ्राय बियो गावनि सायख'जानाय नाबिफोरनि गेजेरजोंहाय बियो गावनि गोरबोआव थानायनिफ्राय, गावनि जोनोम जानायनिफ्राय, गावनि देरनायनिफ्राय, गावनि खामानि मावनायनिफ्राय, गावनि हमजानाय आरो गावनि क्रुसाव दोगथाब जानानै सानथामनि उनाव बियो सिखांफिननानै नोंखौ आंखौ बासायगोननि खोथाखौ जों बाइबेलाव जों नायब्ला नुनो मोनो। मानोना बे गावनि खोथाफोरखौ गावनि नाबिफोरनि गेजेरजों बियो फोरमायखादोंमोन। बेनिखायनो जों दिनैनि बे जाथायाबो, बे खिजुर परबाबो इसोरनि थिखानाय सम बायदिसो गासैबो जाफुंदों। जिसुनि हमजानाय, जिसुनि बे सानथामनि उनाव सिखांफिननाय गासैबो इसोरनि नाबिफोरनि गेजेरजों लिरजानायनि गेजेरजों बे जाफुंजानो हादों। जों जेब्ला बाइबेलाव नायब्ला नुयोना जाकारिया 9:9 जों नायब्ला नुयो बेवहाय इसोरा बा जिसु जोनोमनि 518 एबा 520 बोसोरनि सिगाङावनो जाकारिया नाबिनि गेजेरजों इसोरा बेबायदि दर्शनखौ बेवहाय नुजानायखौ जों नुनो मोनो। जों जेब्ला बाइबेलाव नायोना बेयाव जों जेब्ला नायब्ला नुयोना जाकारियाव जेरुसालेमखौ बियो फोगोमफिननाय, बे मन्दिरखौ लुखांफिननायखौ जों बेयाव नुनो मोनोना। आरो जायफोरनिखि ख्रिस्ट'खौ लामानाय बिसोरनि थाखाय मा इसोरा दिनै हास्थायदों आरो जोबनाय फारसे संसारा मा जागोन बेखौहाय बे जाकारिया नाबिनि गेजेरजों लिरजाखादों। बेनिखायनो बेवहाय जाकारियानि 9:9 बाइबेल सिरियाव जोंखौ बुंदों मा, बेयाव मा बुंदों, अ जायननि बिसाजो बिमायनो रंजादो, अ जेरुसालेमनि बिसाजो गोबारै रंजादो, नाय आंनि राजाया नोंनियाव फैगौ, बियो धोरोमिया आरो बासायनो हाग्रा, बियो गुरै जानानै गादानि सायाव गाखोदों, बियो गादा बिसानियावसो गाखोनानै फैदों। जों अब्ला साननानै नायदो बे जिसु ख्रिस्ट' जोनोमनि सिगाङावनो बे जाकारिया नाबिनि गेजेरजों बे लिरजाखानाय बे दिनै जाफुंनो फैगासिनो दङ। आरो जों जेब्ला माथाइनि 2:4 जों नायब्ला नुयो बेयाव मा होनो नाबिफोरजों बुंखानाय बे बाथ्राया जाफुंसारनांगौखाय बेफोरो जाबाय होनना बुंदों। नाबिफोरजों लिरजानाय बे बाथ्राया जाफुंसारनांगौखायसो बे बाथ्राया दिनैहाय जाफुंदों। अनलायग्राफोर जों बेनिखायनो दिनैहाय बुजिनानै नायदो, जों साननानै नायदो इसोरनि जे बुंखानाय गावनि नाबिफोरनि गेजेरजों जिसुनि गेजेरजों जे सुबुं माहारिया पापनिफ्राय बासायजानांगौ, उद्रायनांगौ, नैबेनि थाखाय जिसुनि जे इसोरनि जे फसंखानाय समफोर बियो दिनै जाफुंनो थांगासिनो दं। दिनै बे पाम सानडे, बे हलि उइक जागायजेननाय सप्तानि जागायजेननाय दिननि गेजेरजों जों बेखौ मिथिनानै लानो। जों जेब्ला बाइबेलाव जोङो जननि 12 जों 1 जों जेब्ला नायलाङो बेवहाय नुनो मोनो जिसु ख्रिस्ट'आ बे बेथनि होननाय मोनसे जायगायाव बियो पास्का परबनि बे 6 दिन सिगां बेथनि होननाय जायगायाव बे सफैदोंमोन, जेरावनाखि बे लाजारखौ बे थैनायनिफ्राय थांखांफैदोंमोन। मरियाम मार्थानि जों बाइबेलाव जों नायब्ला नुयोना मरियाम आरो मार्थानि फंबाय जे लाजारुस बे थैनायनिफ्राय थांखांफिननायखौ फोरबोआ सिखांफिननायखौ जों नुनो मोनो। जों जेब्ला बाइबेलाव नायो अब्ला जों नुनो मोनो बेवहाय बै समावहाय जिसु ख्रिस्ट'आ दाबसे गामिनिफ्राय दाबसे गामिसिम बियो थाबायबायोमोन ना। जिसु ख्रिस्ट'नि बाणीखौ रादाबखौ फोसावोमोन, बे गावनि गेदेर महिमाफोरखौ बेयाव मावदोंमोन। अब्ला बे समाव बिनि फोथायग्राफ्रा
बेनि उन उन थांफायोमोननो बे समाव जुदा हादरनि पास्का फोरबो ना पास्का फोरबो बेयो खाथिसैमोननो बे समावहाय बे उत्सबनि 6 दिननि सिगां जिसु ख्रिस्टआ बेथने होननाय मोनसे गामियाव बियो थांदोंमोन जेरावनोखि मरियाम मार्था बिसोरो थायोमोन आरो लोगोसे बेनिनो फंबाय लाजारुस जेजोंमोन बेखौ थैनायनिफ्राय जे थांखांफिनहोबाय बे जायगायाव बियो थांदोंमोन बे समाव जुदायारिफोरा गोबां जुदायारिफोरा जिसु ख्रिस्टखौ नायनो थांदों आरो जिसु ख्रिस्टखौल' नायनो थांदों बे नङा बे जे लाजारुसखौ थैनायनिफ्राय थांखांहोबाय बेखौबो बिसोरो जुदायारिफोरा नायनो थांदों मानोना इसोरा गेदेर महिमानि खामानिखौ मावदों बेबायदिनो इसोरनि जिसुनि सोमोगोनां खामानिफोरखौ बिसोर नुनो मोनदोंमोन बेनिखायनो जिसुनि उन उन फोथायग्राफोरा बांनायनिफ्राय बांलांदोंमोन बेबायदिनो जुदायारिनि खायसेफोरा मन्दिराव थांनानैहाय खायसे फारिसाय एबा फारिसायनि गाहाय दौरिफोरनो बेबायदि इसोरनि जिसुनि सोमोगोनां खामानिफोरखौ खोन्थाहैदों अब्ला बे फारिसायफ्रा बे दौरिफ्रा मन्दिरनि गेजेरावनो मोनसे मिटिं बायदि लिंनानैहाय बिसोर सावरायलायदों जिसुआ जुदि बेबायदि खामानि मावबाय थायोब्ला जों मा खालामनाया गाहाम अब्ला जों दा मा खालामगोन बिसोर सानदों जाय मानसिया बेबायदि सोमोगोनां खामानिखौ मावगासिनो दं बेबायदि खामानिखौ मावबाय थायोब्ला दिनै गासिबो जुदायारिफ्रा बेनि उन उन थाबायगोन अब्ला जों बायदि दौरिखौ जों बायदि फारिसायखौ बिसोरो मानिनाय नङा गासिबो जिसुनि उनाव थांजोबगोन बेखौ फल' खालामजोबगोन बेबायदि सानबाय आरो बिनि उनाव रमारिफ्रा जोंनियाव फैनानै बिसोरो मा खालामबावगोन गासै हारिखौ जोंनि बे हारिखौनो संहा खालामजोबगोन बे मन्दिरखौ बिसोरो सेनानै लागोन बेबायदि बुंबाय खायसे जुदायारिनि एक्टियार गोनां मानसिफ्रा जायनाखि बोलोगोरा जायनाखि साहस गोनां मानसिफ्रा जायनाखि मानिजाग्रा मानसिफोर बिसोरो जिसुखौ हमनो थाखाय बुथारनो थाखाय थामथिम खालामजेनबायमोन बै समाव जेब्ला बे मोनाबिलि समाव जिसुआ बे बेथने होननाय नोगोरावहाय गावनि मोनाबिलिनि जानायखौ थामथिम खालामो अब्ला बेवहाय जिसुजों थांखांफिननो जानाय लाजाराबो लोगोसे जाफादोंमोन मार्थाया जिसुनि जानायनि थाखाय गोबांथार दाव खालामदोंमन लोगोसे मरियामा आधा लिटारसो नादु सिथाव लानानै फोरबोनि आथिंखौ सुनानै होदों होनना बुंदों बिनि उनाव गावनि गोलाव खानायजों हुगारनायखौ जों बाइबेलाव नुनो मोनो अब्ला बे समावहाय जिसुनि आथिङाव बेबायदि सुनाय आरो हुगारनायखौ नुनानै जुदास इस्करियोता बेबायदि मोनसे गोसोआव बिनियाव गाज्रि सानखांबाय बे एसेबां बेसेन गोसा मोदोमफ्रु नारदुस थावखौ बेनो फुनस्लायस्लाय बेखौ 300 रांनि फाननानै गोरिब गुन्द्रानो राननानै होयोब्ला साबसिन जागौमोन बेबायदि बाथ्राखौ बुंबाय नाथाय जों जेब्ला बाइबेलाव नायब्ला नुयोना जुदास इस्करियोता सासे सिखावमोन होनना बुंदों बे खाजोना खांग्रा जायनोखि फैसा दोनथुमनायफोरनि गेजेरावबो बियो खावनानै लाबावोमोन होननानै जों बेवहाय बाइबेलाव जों नायब्ला नुनो मोनो फारसेनिफ्राय बेनिखायनो अब्ला बेबायदि खोथाखौ खोनानै जिसुआ बेखौ फिननाय होदों बे हिन्जावा जि मावनो गोसो बेखौ मावनो हो होननानै बुंदों आरो आंखौ थैनानै फबजागोननि थाखाय बियो दिनैहाय बेबायदि थामथिम खालामखाबाय होननानै बे फोरबोआ बिनि सिगाङाव रायथिदों बेबायदिनो अखानायै जिसुआ जेरुसालेम फारसे बे बेथनेनिफ्राय थांनोसै बेनिखायनो बे बेथनेनिफ्राय जेरुसालेमसिम थांनायनि गेजेराव मोनसे बेथफाजे होननाय जायगा दं बेथफाजे आरो बे बेथानि बेनि खाथियाव मोनसे अलिभ हाजो जेब्ला मोनहैयो जेरुसालेम थांनाय समावहाय जिसुआ बेवहाय थाथ'नानै गावनि सानै सिलाखौ बेबायदि बुंदोंना नोंसोर खाथिनि बै गामियाव थांदो अब्ला नोंसोर बेवहाय मा खानानै दोननाय गराय गेम्बुखौ नुहैगोन अब्ला नोंसोरो बे गराय गेम्बुखौ खेवनानै लानानै फै आंनिसिम आरो जेब्ला बेखौ नोंसोरखौ खेवनायखौ सोरबा नुयो अब्ला नोंसोर बुंदो बेखौ फोरबोनो नांगौ जों बेखौ थाबैनो दोनफैफिनगोन बेबायदिल' बुंदो बेबायदिनो जिसुनि बुंनाय बायदिनो बिसोरो सानै सिलाफ्रा थांनानैहाय बे गामियाव जिसुआ जेरै बुंदों बेबायदिनो जाफुंदों बिसोरो गराय गेम्बुखौ नुहैदों गाद' फिसाखौ नुहैदों बेनिफ्राय बिसोरो जेब्ला खेवो बेबायदिनो जिसुनि बुंनाय बायदि बेखौ सोंबाय
अब्ला बिसोरो जिसुआ जेरै फिननाय होदोंमोन बेखौ फोरबोनो नांगौ बेखौ जों लाबोफिनगोन थाबैनो बेबायदि बुंनानै बिसोरो लानानै फैबाय मा एसे सोमोनांथाव इसोरनि बाइबेलाव बुंखानाय रावफोरालाय जों जेब्ला मार्कुसनि 11:1-निफ्राय 10सिम फराय जों बिनि डिटेइलखौ जों मोननो हायो नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों बेबायदिनो आरो फारसेथिंजाय जिसुआ जेब्ला अखानायै जेरुसालेमाव फैगोन होननानै मिथियो बेबायदिनो गिदिर दाबाफ्रा जायफोरनाखि पास्का फोरबोआव थांदोंमोन बिथांमोना जिसुखौ नायस'नो लायस'नो थाखाय आवगायबोदों गावनि आखाइफोराव खिजुरनि गांखंफोरखौ लानानै बेबायदिनो आवगायबोदों लोगोसे जै होदों माबायदि जै होदों बेवहाय हसाना जाया फोरबोनि मुङै फैदों बिखौ इसोरा बोर होथों इज्राइलनि राजाखौ इसोरा बोर होथों बेबायदिनो हसाना होननानै बेबायदि जै होनायखौ जों नुनो मोनदों बेबायदिनो जिसुखौ जै होयै होयै जेरुसालेमाव हाबनायखौ जों नुनो मोनदों जेब्ला जिसुआ जेरुसालेमाव हाबफैयो अब्ला बेवहाय गोबां मानसिफ्रा होंगो दोंगो जालायदों खायफा सिनायनो मोनाखै जिसुखौ सोर बेलाय होननानै सोंदों सोर बेलाय अब्ला जिसुनि थाफानाय दाफाफ्रा बेनि सेलाफ्रा बुंदों बियो गालिलनि नाजारेतनिफ्राय फैनाय जिसु नाबि अब्ला खायसेया हमदांनो हादों थारैनो जोंनि खोनाबाय थानाय जायनाखि जिसु जायनाखि सोमोगोनां इसोरनि खामानि मावग्रा बे जिसु बिसोर नामा बेफोरबायदि खायफानि गोसोआव सानलायदों आरो बे समावबो जिसुआ गोबां गावनि इसोरनि सोमोगोनां खामानिफोरखौ मावनायखौ जों नुनो मोनदों बेयाव गोबां लेंग्राफोर गोबां खानाफोर बिसोरखौ सोखानायखौ जों नुनो मोनदों बिसोरखौ सोखानायखौ नुनानैहाय आरो बेवहाय बांसिन दावराव जादों होनना बुंदों हसाना बेबायदि इसोरखौ जै धोनि होनाय आरोबाव बारानिफ्राय बारा जादों बे समावहाय बे मन्दिराव थानाय दौरि आरो बिनि आयेन गुरुफ्रा रागा जोंदों जिसुखौहाय नोंसोरो नुवाखै नामा मा जागासिनो दं नोङो खोनायाखै नामा मा जागासिनो दङ अब्ला जिसुआ बेखौ खोनानानै बुंफिनदों नोङो शास्त्रआव लिरजानायखौ खोनायाखै खोमा नों फरायाखै खोमा बेयावहाय माबायदि लिरदों उन्दै गथ'फोरा जिसुनि बाख्नायनायनि जै धोनि होगोन होननानै बेवहाय बाइबेलाव लिरजाखानाय दं होननानै जिसुआ फिननायखौ होदों आरो जेब्ला जिसुआ जेरुसालेम मन्दिर सिङाव थांबाय बेबायदिनो हाबबाय बेयाव नुबाय बेयाव मन्दिरनि जिखिनि नियम खान्थिफोर बे गुलाय गाज्रि जानानै थानायखौ बेयाव बायलाय फानलाय बेबायदि आरांगाफोरखौ बेनि टेबोलफोरखौ नाख्लाय नासि खालामदों मानोना बेयाव जिसु नुनानै गोसोआव गाबखांदों बिसोरनि आखल आखुखौ नुनानै जिसुआ गाबखांदोंमोन होननानै बुंदों जों जेब्ला लुकासनि 19:44 आरो 44 नायोना जिसुआ बिसोरनि आखुफोरखौ नुनानै बिनि गोसोआव गाबखांदोंनो बिसोरनो सासे बासागिरिनि बेसेबां गोनांथि दं बिसोरनो बेबायदि जिसुआ गाबखांदों होननानै बुंदों माथाइनि 21:13 जोंखौ बेबायदि बुंदों बेनिखायनो मा होनना बुंदों बेवहाय आरो बियो होनदों इसोरनि बे बुंनाय शास्त्रआव लिरनाय दङ आंनि मन्दिरा आरज खालामग्रा न'आव मुंख'जागोन नाथाय नोंसोरो बेखौ दाखुफोरनि दन्दर खालामबाय होनना बुंदों दाखुफोरनि दन्दर खालामबाय जों जेब्ला साननानै दाखु माने जों मायाव बाहायो जों गाज्रि खामानियाव दाखुखौ बाहायनाय जायो ना माबा मोनसे डकायत खालामनो सिखाव खालामनो सोरखौबा बुथारनो सोरखौबा बुनो थाखाय बेनिखायनो बे जेरुसालेम मन्दिरखौ नोंसोर दाखुफोरनि दन्दर खालामबाय बेनिखायनो फोरबोआ आंनि बे मन्दिरा आरज खालामग्रा न' मुंख'जागोन होननानै बुंदों अनलायग्रा लोगोफोर जों दिनैहाय बे पाम सानदेनि गेजेरजों जों बेखौ सोलोंनो जोंनि मन्दिरा जोंनि जेरुसालेम मन्दिरा नोंथांनि बे जिउ सोलेरानो ना जेरावनाखि जों बे जोंनि गोसोनि मन्दिरखौ जों जुदि खालामोब्ला जिसुआ दिनै जोंखौ रागा जोंगोन जोंनि गोसोफोरखौ नाख्रांलासि खालामगोन मानोना जोंनियाव गोबां सोलायनायनि गोबांथार सोलायनांगौनि खामानिफोर दङ बेनिखायनो जों बिनि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनो दिनै बे जोंनि गोसोनि जेरुसालेम मन्दिरखौ जों लुखांनि दिनैहाय गोदान आयदाजोंहाय गोदान इसोरनि आयदाजोंहाय जों लुफुंनि जों बेखौसो दिनैहाय हास्थायनांगोन बै जेरुसालेम मन्दिरखौ नङा जोंनि गोसोनि मन्दिरखौ जोङो दिनैहाय लुखांनायनि जों गोसोआव साननो नांगोन जों इसोरखौ जायगा होनो नांगोन जेरावनाखि जेरुसालेम मन्दिराव थांनानैहाय जिसुआ दिनैहाय बोराबदों गोसोआव गाबखांदों बेबायदि फोरबोआ फैनानै बेबायदि गाबखाङोब्ला जोंनि सायाव जिसुआ दुखु मोनोब्ला थारैनो जोङो मा जिउआव गोजोननाय आरो रंजानायखौ मोननो हानाय नङा अनलायग्राफोर
फैदो जों बेनिखायनो जिसुनि फोरोंनाय बायदि जिसुनि थिननाय बायदि जों मावलांनो सोलोङो जों जेब्ला संसाराव बुहुमाव जों दावहाफोरखौ जानायखौ नुनो मोनो बे दावहायाव गावनि सान्थ्रिफोरखौ दावहा नांनो थाखाय दावहानि फोथाराव थिनहरो बेबायदिनो जोंनि पापनि थाखाय जोंनि थैनायनि दावहानि थाखाय गावनि सासेल' अनजाग्रा प्रभु जिसु ख्रीष्टखौ नोंनि आंनि पापनि थाखाय दिनै संसाराव फैहोनानै दिनैनि दिनावहाय गावनि सैनांनाय सप्तानि जागायनाय दिनखौ जों मोननो हादों बेनिखायनो जों अनरायग्राफोर जों गोसोखां जोंनि गोसोआव जों गाबखांनो रोंनांगोन दिनैहाय बे समावहाय जिसु ख्रीष्ट नोंखौ आंखौ अननायखायसो आंनि नोंनि पापखौ बानस'नो थाखाय दिनै संसाराव सारि जानानै दिनैनि दिनावहाय बे गावनि जात्रा माने गाव जि उद्देश्य लानानै फोरबोजों दैथायहरजादों बेयो दिनैनिफ्राय जागायसिगोन बेनिखायनो अनजाग्राफोर जों जिसुनि फोरोंनाय बायदि जों सोलोंनो जों सेस्था लानो जेब्लायबो आरो बे समाव जों मोननै खोथा जों सोलोंबावनो गुसुंहै जेब्ला जिसुआ जेरुसालेम मन्दिराव हाबनो फैयो अब्ला बे समावहाय बियो बेखौ बरायनो थाखाय जैधोनि होनो थाखाय खिजुरनि दालायफोर लानानै खिजुर बिलाइनि गांखंफोर लानानै थांनायखौ जों नुनो मोनदों आरो लोगोसे बेवहाय गोबां जिसुनि फोथायग्राफोरा जै होदों हसाना हसाना बेबायदि जै होदों बे खिजुर बिलाइनि ओंथिया मा बेनि ओंथिखौ जों जेब्ला नायो अब्ला नुयोना गुडनेस एन्ड भिक्टरि जिसुनि देरहानाय मोजां आरो देरहानाय बेनि सिम्बल हिसाबै बेवहाय खिजुरनि बिलाइफोरखौ जोङो हमदांनो हायो आरो जेब्ला जिसुआ जेरुसालेम मन्दिराव फैदोंमोन बे समावहाय बियो गादा फिसायाव गाखोनानै फैनायनि ओंथिया मा जों जेब्ला बै समाव नायहरोना बै समाव जों बाइबेलाव नायब्ला नुयोना बै समाव सरासनस्रायै बिनि राजा फैगोन मन्त्रि फैगोन आरो गोबां गोनांथार बेसेन गोसा गोनांथि गोनां सुबुंफोर फैयोब्ला बिसोर सरासनस्रायै मानसिफोरखौ मा खालामोनो गादायाव थिखांनानै बेबायदिनो जैधोनि होनानै लाबोयोमोन नाथाय जिसुखौ जों साननानै नायदो जिसुआ बे समाव मामोन बे राजाबो नङामोन ना जोंनि नुनायाव बेयो सरासनस्रा उन्दै सुबुंमोन बियो राजाबो नङामोन सासे इम्पर्टेन्ट सुबुंबो होननानै जों गनायनानै लानो हायामोन बे समनि मानसिफ्रा अब्लाबो जों साननानै नायदो नाथाय जिसुनि बे मोनसे सोमोगोनां मोनसेयानो बे मा जायफोरनोखि गादायाव फैयो नाथाय जिसुआ गाखोनाय गादाया मोनसे फिसा गादामोन मा जेरावनोखि रावबो गाखोफेराखै बे मोनसे गोथार गादा फिसा गराय गेम्बु होननानै बुंनो बाइबेलाव जोंखौहाय बेनिखायनो सोमोगोनां खामानिया बेना बेनिखायनो बेनि ओंथिया मा बेयाव सोर गाखोयो राजाफ्रा गाखोयो गोनांथि गोनां सुबुंफ्रा गाखोयो बेनिखायनो जों जेब्ला बाइबेलाव नुयोना जिसुखौ मा नाम दं प्रिन्स अफ पिस जोंनि सान्थिनि राजा होनना बुंदों नै बेनि गेजेरजों बे ओंथिया बेयाव नुजाथिदोंना बेयो जेन सान्थिनि राजा बेनिखायसो बियो दिनैहाय गादायाव गाखोनानै फैनो मोनदों नङाब्ला सरासनस्रा सुबुङा जुदि बेबायदि हाबफैयोब्ला बिसोरखौ बेबायदि गादा फिसायाव गाखोनानै बेबायदि जै धोनि होनानै बरायनानै लाबोनाय जानाय नङामोन मानोना जिसुआ जिउनि जोंनि गोजोननि सान्थिनि राजाखायसो बेबायदि गाखोनानै फैनायखौ जोङो नायोब्ला जों बिजिरनानै मोननो हायो बेनिखायनो अनलायग्राफोर जायनि गेजेरजों दिनैहाय जिसुनि नोंनि थाखाय आंनि थाखाय मावनो लानाय हाबाया जागायबाय बेनि थाखाय जों इसोरखौनो बाख्नायनि नोंथांनि जिबनखौ आंनि जिबनखौ बे समाव जों इसोरनो गथायनि दिनैनि बे गेजेरजोंहाय इसोरा नोंथांखौ बोर होगोन आंखौ बोर होगोन बेनिखायनो दिनैनि बे बेसेन गोसा समनि गेजेरजों जों बेखौ सोलोंनो हायो जे जिसुआ दिनैहाय जेरुसालेम मन्दिरखौहाय दिनै फोसाबनो थांदों लुखांनो थांदों बेनिखायनो जोंनि जेरुसालेम मन्दिरा नोंथांनि बे गोसोआ नोंथांनि बे गोसोनि दरखौ खेवनानै हो नोंथांनि बे गोसोखौ नोंथांनि बे देहा सोलेरखौ फोसाबदो जेब्ला जिसुआ नोंनि बे मन्दिराव हाबगोन अब्ला जोंनियाव खामिनानै थानाय बायदि आं बेखौ नोंथांमोनखौ मिजिंथिदों नोंथांमोना थारैनो एसेब्लाबो बुजिदों इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेनिखायनो दिनैनिफ्राय जों जिसुनि सिखांफिननाय समसिम लोगोसे बेबायदिनो इसोरनि गाहाम बाथ्राजों सावरायलायबाय थागोन आं बेखौ मिजिंथिदों नोंथांमोना आंजों हेफाजाब होबाय थागोन आं बेखौनो मिजिंथिबाय लोगोसे बे समाव आंनि गोसोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबावनानै आंनि गुसुं बे इसोरनि रावखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै
आसा खालामदों नोंथांमोना थारैनो एसेब्लाबो बेवहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुजिनो मोनदों नोंथांमोना जुदि माबा मोनसे गोनो गोथो दंब्ला बेवहाय आंनो कमेन्ट होनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन लोगोसे आंनि WhatsAppआवबो हरनो हागोन मानोना इसोरनि गाहाम बाथ्राखौ बे गुसुं समनि गेजेराव गोलाव बाथ्राखौ बुंनोहाय गोबां खस्थ' जायो माने थालाङो खायसे खायसे सोदोबफ्रा खायसे खायसे जाथायफ्रा थालांनोबो हागौ अननानै नोंथांमोना जानाय मानिखौ लादो जाय मानिखौ खेमा खालामगोन बेबायदि मिजिंथिबाय नोंथांमोना थारैनो आंजों हेफाजाब होबाय थादो लोगोसे आंनि बे चेनेलखौ नोंथांमोना जुदि फार्स्टब्ला बेखौ साबस्क्राइब खालामदो इयुनाव इसोरनि गाहाम बाथ्राजों बेबायदि जोङो जोंनि जिबनाव देरगाखांलांबाय थानो हागोन बेखौ मिजिंथिबाय इसोरनि अननाय आशीर्बाद नोंथांजों आरो आंजों लोगोसे जेब्लायबो थाथोंसै आमेन